Gặp nào là đấy? Có bao giờ. Bye bye. Nó phải năng đi khác. Việc mà YouTube channel tao tin này, cái có cái sao đúng phải cái Mita Sona, xin cái bra. Hi Bố lại. Hi. Cái này Jian Roa. Alasan apa tu? Alasan apa dia ni? Om frey mana Jian ni kena lugu jun. Oh, yang kena. Kau se. Baba tu sini ada lain ni berada. Datang kan ni langsung bisa lawar nam frey Jian ni kerja mur bay. Frey misti dana frey jai Jian ni apa? To. Ang kita haba tu yang lama di sana kan. Ang lama di sana kan. Frey ni Jian ya, mite ya malak 390. Once again, welcome to Kokrajhar. Yes. To dini जों मोनसे जायगा देखायगोन नोंथांमोनखौ ना एसे जास्ट माबा ना सिम्पल ब्लग आरो ना गोबावजों फैदो हिट नांदों गोबावजों फैदों मोजां नांबाय आरो लोगो मोनना बहुत गोबाव जाबाय लोगो मोनना सिख्लाबो नायनो फैदोंमोन खिन्थु सिख्लाफ्रा गैथ'वा र' दसे दाइजों दोंफायो माबायाव आरो ना फ्लाइअभाराव दसे उनाव ओरैबायदि हिट फैगोन ना Oh my god नायलायनोसै आरो आधा घन्टा बारा टाइम गैया नायलायनोसै नोंथांमोना नायफाबाय था थौदों होनबालाय लेट्स गो नैबे जाबाय क'क्राझारनि फेमास फ्लाइअभार थ' दाइजों थांगासिनो जोंनि आगैलाय न'आव आरो ना नै जादों जोंनिया नै राइडार्सफोरा दिनै लोगोफोर नै बिउटि अफ क'क्राझार थ' दिनै नोंथांमोनखौ क'क्राझारनि मोनसे जायगा देखायनो नाजानोसै आं बै जादों बावखुंग्रि हाजो थ' लेट्स गो थ' नै दायो फाइनालि सफैबाय मा जागोन बिफाङा गिफ्ट जाबाय आफ्टार लं टाइम नै जोंनिया नै आंनि बिफाङा ओइ नै थ' लोगोफोर आं माने 5 जुन खालि आं गायनाया बिफाङा नै देरबायनो सन एसे अखा हानानै बुरै जाजोब्बाय देनां देरबा फिथाइ थायबा जि जाबाय थासै आं जाखानांगोन दायो बिखौ माने सेभ खालामनाया बोरमानिफ्राय जिखि जाया सेभ खालामनाया जोंनिया नोंनि जिम्मेदारि देनां बोरमा फैगोन आं नुफेराखै खिन्थु थ' नै मा जागोन दिनैलाय मिस्थि दियान लाजिदो जेनिया बानायनाय मिस्थिनो नायनो वाव बोरै बनायो इखौलाय बेखौ माबा मा होनो गाइखेरखौ गावहोनानै आखाजों नानोसै ओमफ्राय सिनियाव सिनि होनानै सिनियाव दै होनानै आरो सिनियाव दै होनानै नै हरबाय दा खबर आरो सिख्लाफोरनि न'आव हाबदों आं बया बोरैबा मोनदों गोलोमाखैमोन आं दासो गोलोमजोब्बाय आं मानसिफ्रा लाजिदो गावनो माने लोगो हमनो होनबाय आरो ना आं ना इनो फार्स्टआव इयो मानो सोंगौ आंनि क्लासखौ नायलांफैयो गावनिखौ माने एक्सुवेलि माने आं लोगो हमनो होनदों होननायालाय माने बाथ्राया जाहैबाय आं बिदि न'आव माने हाबगोन माने मा होनो रियेलाव खेबसे नायलांनि बाय गाब नाला दे गाबावो बाय बाय नुबायना नोंनि क्लासखौ येस जों नै माने बिदालाव थांसै आरो ना माने दिनै मोनसे जायगा देखायनाय जायासै टाइम मिलायासै आरो ना थ' गाबोन जोङो थांसै जायखिजाया मानसिबा थ' गाबोन जों फिसा मोनसे बेरायनोसै आरो ना सानैसो इउटुबारफोरखौ ज' लानानै अके येस थ' बिनि थाखाय बिरानसै आरो ना एसे देखायबाय आङो खुलुमबाय रायजो राजा खुलुमबाय 100K खालामना हो प्लिज दे थेंक इउ आंनि खालामना हो दिम ब्लगखौ आंनिखौबो ब्रा दे बाय बाय लोगोफोर दायो आं माने डियान ब्रादारमोनखौ बिदाय होबाय आरो ना थ' दायो आं थांगासिनो रुमाव ओमफ्राय रुमाव थांनायनि सिगाङाव नोंथांमोननो मोनसे समायना बुस्थु देखायनोसै आं थ' बेनो जाहैबाय र' देखायगासिनो र' बेनो जाहैबाय दिस वाव थ' नैबेनो जाहैबाय बड'लेण्ड सेक्रेटारियेटनि निउ गेट आरो ना ओरैबायदि समायना बानायदोंना निउ गेटखौ लोगोफोर नै पुरा माने बर'नि आर'नाइजों ओरैबायदि मोजां साजायदों लोगोफोर थ' बहुत मोजां दासान्दि बेरायनो बे जायगाया थ' आं बिदिनो माने मालाबा फैबाय थायो आरो ना सिंनो थ' आं माने दाखालिनि भिडिअ आं देखायखाबायमोन खिन्थु दिनै आं एसे माने मोजाङै देखायबावबाय आरो ना नै लोगोफोर थ' बेनिफ्राय दायो आं थांगासिनो रुमाव नै दायो आं सहैबाय रुमाव आरो ना ओमफ्राय लोगोफोर माने गाबोन जोङो डिएनजों आंजों मोनसे फिसा ट्रिप लादों आरो नायनोसै साननाया जाया मानोना गाबोन आंहा एग्जामबो दंखायो आरो ना थ' मोनसे बाथ्रा थ' जों माने जेनियानो जा सोरबायानो जा जों एरैनो क्रास बिदि माबा नायनो फैनाय मानो फैनाय एरैनो जास्ट जों एदावो आरो ना जास्ट माने जों जंखायसो लोगोफोर दे थ' जेबो साननाङा जास्ट जों लोगो इउटुबार दिनै जों एसे लोगो हमलायदों आरो ना माने गोबाव सम जाबाय नालाय थ' जेबो माने गाज्रि नोजोरजों जेबो साननाङा आरो ना माने डिएनआबो माने दिनैसो फार्स्ट टाइम फैदों दिनैनि भिडिअआ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' थाबैनो 100K खालामना होदो आंनिखौबो डिएननिखौबो जेनियानिखौबो गासैखौबो सापर्ट होबानो जाबाय दे थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' दिनैनि थाखाय बाय बाय